बिसोर बर' हिन्जावफोरनि हिन्जावफोरखौ बिराद लब जा लाबावलायबाय सनाफोरनो दिनैबो बिखुनजोनिखौ हायखांलायबाय सल मेरे टेला टिक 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 सल मेरे टेला टिक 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 खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब फिन खेबसे बर'बावबाय सबायमा जेव जेव हगारनाय महर लाना सनाफोर दामुगै ओमफ्राय बिफाङाव थफ्ला आरो फिसाला आरोना सनाफोर स' ब्लगखौ फुरा नायलांबानो जाबाय आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोनां लायलांदोंबा साबस्क्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो दाबायना गालांदो बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामदो नायजोबनानै मोजांथार मोनदोंबा शेयार खालामदो आरोना सनाफोर आंनि बेकग्राउन्डआवथ' बेनोसै आं दाबो गामियावनो दङ बेनिफ्राय सनाफोर मोनसे दुखुनांथाव जाथाय जोंहा आं नोंथां मोजां शेयार खालामनांगोन आरोना ओमफ्राय जोंनि न'नि बै गयखौ आरोना सनाफोर ओइ खालि नुनाय गया ओइयो सोरबा मैया मोनायाव हाननानै लांबाय जाहैदों ओरैबादि फालथुखा फांसेल' आरोना आसपासाव मालाय आब'मोननि दङ बाहागिनि नायदो सनाफोर बेखौनो आरोना ओरैनो नायल' जाल' फांसेल'खाथार बिथिंजाय नै ओरै बे बाहागिनिसो नैबे बाहागिनाव जिउ जिउ दङ बेखौ दोननानै जोंनिखौसो हिंसा खालामनानै लांबाय नै फांसे थें थें बे इथा खाथिनि आरोना बेल' जोंनिमोन नायलाय फिलिपसेल' गालांबाय बेखौनो हानाबा माथो फैबाव ओरैबादि आरोना जोंना माने एसे बांगाल हारसा ज' जायो जखाय सिखावफ्रा एसे लिउ लिउ जायो आरोना एखमबाथ' मोसौ गलि सुदायैनो गोमायो ना नैदो नोंस्राबो गोमाखांबाय ना हो नोंस्राबो गोमाखांबाय ना मोसौआ बेबादिनो नै मोसौ गोमाजानायनि मानसि मोनबाय लाइभ प्रुफ आरोना ओरैबादि खम जारला बिदियावबो संसार जानांगौ जायो आरोना गोरा जानानैहाय बिदिनो जौ लोंफैनाय मा लोंफैनाय माथो होनबावनो सोरखौ सोर मा बुजिना मोनबावनो मैया आं जायखिया थिंनि बेरायावहाय एसे ज्राव होननाय खोनादों आं थुस थुस होनखादोंमोन हथे बेफोरनो मोनदां माथो होनबावनो मोनाबिलियाव आरोना ओमफ्राय जौ लोंग्राफोरबो थांलाय फैलाय खालाम नालाय हमनो हाया बे जोंनि थिंनि बेरा सेरजोंनो मालाय थांनायफ्रावनो एक्लानानै लांबाय खोमा बोरै माला दल' थायाखै फैदाव नङा सनाफोर जों मोनसे खामानियाव ओंखारलांगासिनो दङ थारमाने नायलांबाय थाबानो जाबाय खम जारला मैयानि आद्रा खामानि आरोना दिनैबो ओरैबायदि अपमान सनाफोर उल्थासो फैफिननांबाय खालि हाद आरोना मालाय थेलाजों गावस्रा दिनै खामानि मावदों नङाबा हरगौमोन बियो मालाय माइ होनो मेसिन टेसिन लानानै थांदों जों मिथिला फिलिपिलिजों लाबोयो ना सोरनिबा साइकेल मोनो लाबोनोसै आरोना अपमानसो हरलायलायबाय आंखौ माबाया मा होनो मिलावलाया आरोना साख्रिदार मानसि थेलाजों माइ लाबोयो नामा होननानै माने ओरैनो एदावदों आरोना र' फिलिपिलिजों लाबोनाय जायोबाथ' माथोबाव फैजेननायनिफ्राय ओमफ्राय दिनैसो मोनजासिगोन आरोना नै सनाफोर सासे बिबोनां सालख'सेयाव थांदोंमोन नालाय बाजारावहाय बेनो लाबोनो हरफाबाय आरोखि आङो नै फैनायनिफ्राय जोङो बेसेबां दिन जाफैगौ सप्तासे बारलायबाय खोमा ओमफ्राय नै दिनैसो बेदर आरोना ओमफ्राय दंबावो मैयानि आद्रायाबो नै बेखौ आं दिनैसो एसे फुनो मोन्दों आरोना ओमफ्राय बिबैयानो दानखाबायमोन ओमफ्राय एख'नाया सोरबा एख'बायमोन ओमफ्राय आं एसे फुनो मोनबाय बिबैया मैया फुनाया आखाइया सादोंनो ओंखायनो आं फुनानै नै सोमनानै दोनबाय दा संनोसैल' आरो बेखौ फाजा एवगोन बेखौबो फाजा एवगोन इसाजों आंजों बस्था मोनसेखौ लामायाव दोनहैखाबाय आरोना आरो नैखौ लांबावनोसै सौबावबाय आरोना मिलावहाय ओमफ्राय दिनै आङो लखबनो गदों मानो होनबा बे जोंनाव ट्रेक्टर सालायग्रा गथ'आ बेहाबो मिलाव लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय लखबना होबाय आरोना बाजै आं लखबना होनोसै होननानै बिदि मिला मिसा आरोना आरो लाबोनायावबो थेला बोनो गबाय आरोखि फिलिपिलिनोसो लाबोनांबाय नुवाखै होनबा थेलायानो मोनफ्लाङासै नालाय बेसा गथ'आसो लखबनानै होजोब्बाय ओमफ्राय मिलाव लाबोनानै आं मोनसे खोथा गोसोखांबावबाय आरोना दाख्लै आङो जे जोंना आलदाफोरजों बेंजानाय होननानै आङो माने भिडिअ होदोंमोन ना ओमफ्राय सोरबा सानैसो कमेन्ट हरदों आरोना आं जि मिनिनो ओंखारदों माबा बोनानै लांजागोनबो लाखिजागोनबो बिसोर बर' हिन्जावफोरखौ बिराद लब जाखायो होननानै बाट बेबादि नङा सनाफोर मालाय बिसोरनि बांगाल हिन्जावफ्रासो खुब मोजां थायोना उन्दै जों बुरैखौलाय मानो लब जानो बिसोरलाय नाङा आंथ' फुरा राखिसो खानानै होजोबगोन आरोना बिथांमोनखौहाय थ' बेलाय बिदि मिला मिसा जालाय नै दा बेसा नुनाय लोगो लोगो आं लखबना होनोसै बाजै होननानै मालाय लखबनानै होजोब्बाय आरोना गावनो ओमफ्राय आंनाथ' नै फिसाजोआबो गुगु गागा जागौमोन नङाबा दिनै एसे गनायानो गनाय आरोना फिसाजोआबो उन्दुलांबाय आरोना आंना ओमफ्राय नै रजाबावसो बिसिना रजाबाबो बिराद खामानि मावोना बिसोरो जों बायदियाथ' दाबायदियाव रजाफोरबा रजासो होननानै थाबाय थागोनसो खोमा आरोना गैया ओरैबादि मावो बिसोरो बिसिनिनो गोजा नै बिसिनि एरियाजोंनो ओमफ्राय गथ'आ सौनानै हरबाय आरो मिलायनानै थायो बिरादनो जोङो खिथादों नालाय आङो कमेन्टफोरा
भिडिअ'सो होगोन आङो होननानै गावस्रा पिছত साबा लांबो होनलायलायो आरोना माथो होनो ओमफ्राय नै इसेयासो बोबाय आरोना फिसाजोआ उन्दुबाय आंना बानजायासै बेजोंबो थेलाया बिराद मोजां ब्लिं ब्लिं खारखायो न' टेनसन आरोना गैया माइयाबो मालाय माबा सालखुसा बाजारावसो थांदों आरोना ओमफ्राय जों लानानै फैबाय रिक्सायाथ' थांबाय माइया बेजों थिक थिक गाखोलांबाय ओमफ्राय थेलायाबो थाग थिग बिसिनाबो खामानिया जाबायनो न'आव दोनफैफिननाय नुनायखाय थेलाता लय जाम दादा होननानै लानानै फैबाय आङो नैबे मोनसेया गुन्दै मोनसेया माइरं ओमफ्राय नैबे माइरं गाबोन जावनाय जायोना दायो जावनाय जायो साफा खालामखानानै लांनोसै आरोखि दै गिलास लोंनानै थेलाखौबो हैखानोसै आरोना सनाफोर आङो ओमफ्राय फिसाजोखौबो खेवथ'लायला आङो जेबो नंला आंना बिदिनोसै फिसाजो बानानैनो फुरा बाजारखौनो गिदिंनाय नियम दंखायो स' बेखौबो हैनानै फैनोसै माम्बार दाना आंनोबो हागौना खामानिया ओंखायनो बिराद गरमलाय आरो बेदर एवफैनांगौ सनाफोर नायलांबाय थादो माने आं बेखौ हैनो होला माने साम'आबो एवनांगौ दङना बाखि ओंख्रियाथ' मोनजोब्बाय ओंखामा मोनजोब्बाय बे साम'खौबो एवग्रोसिगोन आरोना गथ'आहाय ओमफ्राय आङो थेलायनानै फैनानै अमा बेदरखौ एवफैनोसै आरोखि बानानै लांफानो नागिरनाय ओमफ्राय सिखारबायसो आरोना नै ओमफ्राय मेगि जानानै सानैजों गालांखोमानोसै आङो हैनानै फैनोसै थेलाखौहाय सोल मेरे तेला टिक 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 सोल मेरे तेला टिक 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 मा होनो बेबायदि मावबासो देहाफ्रा एसे हालखा जागोन आंना नङाबा अमा खाजि जाजोब्बाय आङो बेल'जों जेबो जाबावनायसो नङा आरोना हैनानै फैग्रोथानोसै ओमफ्राय फुख्रिजोंसो बारबोबावबाय आरोना आङो सिखाव लामाजों ओमफ्राय नै जोंनि फुख्रि नैबेयावनो सेरावनो हारसाफोर आरोना बेबादिनो मिक्स जोंना हारसा बर' ओमफ्राय आल्लाहु आकबर आयै जोंनि फुख्रियाव दुगैगासिनो फैसा होनांगोन नोङो फैसा मेंनायाथ' जोबोद मेंबाय सनाफोर अब्लाबो आथिं आखाइ सुनानै एसे थान्दा खालामनानै लाबाय ओमफ्राय मा होनो भाजि एवनोसै अमा बेदर आरोना ओमफ्राय इसेया जोंहा बैयाव साम' एवगासिनो दं आरोना सान्दुंजों बोरैबा खोमसि नुहुरबाय ओमफ्राय आङो बेवहायनो थाब थाब जानायनि अमा बेदरखौ एवनोसै संबावदो दाना बिमाया नै बाथोबाय थाबायसो आसोला थाब अखासेरसो खाजाना अमा बेदर लानांगौ एसे आयै इसोर बिसिबा गोबावजों दिनैसो आरोना आलु दरसे रसनाफोर नै दै होथ'वाखै र' दै होबावनांगौ खाथियाव थायैखाय माने जानायाबो जाथाराखैमोन ना नोंमारगौ खाथियाव थाबाय थाबा बोरैबासिन जायो होननाया बेनो जाहैबाय मालायफ्रा खाथियाव थाबाय थाबा आंगायो होननाया ओमफ्राय आंना खाथियाव थाबाय थाबा अभारसिन जायो होननायसो जाहैबाय बाहाय मोनाबो जाहैबाय नालाय खाथि खालायाव आयै इसोर जाथाव मोनखाबाय आरोना ओमफ्राय माइयाबो फैखाबाय नै सिंग्रा लानानै फैलायबाय जोंहा बिखुनजो बिथाङा बेनिफ्राय साहा फुदुंसैलाय आरोना गाइखेरबो लाबोदों बिथाङा ओइ नोंथां मा रेडि नोंनाथ' बे टेस्ट खालामबायनायानोसै मोनबाय सनाफोर मोनबाय बौरिया अमायालाय आरो मा बौरियाखा मालाय जाखांजोब्बाय आरोना नानिखौ फुदुंनो सेस्था खालामैनो गैया आङो देरथा जालायबाय ओमफ्राय नै एसे बिहैबावनो आङो दिनै रायजानो हागौ सनाफोर रायजाबाबो एसे बिना लायबावनोसै आं हायखांहैबावनो रायजाबाथाय खावगोन नायदो सनाफोर ओंख्रिया आलु स्कवास भाजि थाइबें खाजि दालियाव गाजर होनाय बे रुनायसो आरोना ओमफ्राय साम' भाजि टेनटेने रावबो दा लुबैसै दे लाबावलायबाय सनाफोरनो दिनैबो बिखुनजोनिखौ हायखांलायबाय रायजानायालाय रायजायाखिसै खालि होनदोंल' आरो बिदि हायखांबाय थानानै जौआ बोराबथोंसै होनदों आरो जौआ सिनायखायो आंखौ होनदां जौआ बोराबा सिनायखायो आंखौ हायखांलायबाय थाबा माबा जायोना खिन्थु आं काप गोनां लानोसो हायो आरोना सनाफोर गाव लोङा हाया इयो आंबो जौ फाग्लिसो जालांसिगोन नामाथाय बाट जाया सनाफोर रुमाव थांबालाय आरो बहा मोनो एसे लांफादोंबा बेखौनो एसे लोंबाय ओमफ्राय जोब्बाय आंना ओमफ्राय आरो गैलाबाथाय गैला बेबादि जुदि जौ फाग्लि जानोनो गोसोबा माथो संनानै लागोन माथो आङो बाल्थिङाव बाट संनानै लाया बिदि नङा आंना मोनबा लोंबाय मोनाबा थाबाय आरोना दिनैसो अमा बेदर सोरबा बुंदोंना गोदैथार खोमा पियास बिराद गोदै
yes बिराद गोदै साम' भाजि साम'आबो जासिन खननै गोथावथार संख्रि बानलु ज्रोम नोंथांमोनासो गाज्रि मोनसिगोन आंखौ फिसा उन्दै गोनाङानो बिदि एसे सान्थि मोननायनि मेंगानायनि बेखौ सोर फोरोंहरदों मिन्थिबाय दिनै आं टाइमबो गैलामोन बिफा हा माइब्राखौ एसे लाबानो जाबायना होननानै बुंबाय नालाय ओइ जानांला गोसो जानानै होबोबाय आंबो ओइ जानांला गोसो जानो हायखांहैबाय आंबो बेनो एरना हरदों आंखौ एसे लोंबानो जाबायना होननानै बेहा न'नि माइब्रा संनायखौ बिराद लोंजानो लुगैयो आंखौ बोरै आरोना गामियाव फैनायनि फायदाया बेफोरनोथ' अबावथो मोनबाय थानो गोदै गोदै सनाफोर गोदै बहुद गोदै गोदै ज्रोम एकदम बिखौ थान्दा मोनलांलायनाय आरोना टाइम गैला सनाफोर एले लोंनायनि आरोना जाबाय ओंखामखौ माबार जानानै लागोनसै आङो मबाइलाबो हें जासिगोन आंना सान्दुं गरम ना केमेरा अन खालामलाबाय थाबाथाय मबाइला हें जानांगौ भिडिअखौबो गोलाव खालामनानै सनाफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बारा गोलाव खालामना नायनो बायो नोंथांमोना ओमफ्राय बेखिनि भिडिअखौनो जाय फुरा रायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो मा फांफुं शेयार खालामदों साननांला आरोना आं जास्ट आंनि दिनैनि मावलांनाय हाबाफारिफोरखौसो मा जालांदों मा जाखो मा संखो बेफोरखौ हानायखिनिखौसो आं शेयार खालामदों आरोना सनाफोर आं बिदिखौनो शेयार खालामखायो बेनि गेजेरावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आरोना आङो स' जाय इन्टारेस्टिं मोनलांबाय आरो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लग्सखौ फुरायैहाय सनाफोर फारिनो आरो शेयार खालामलांनांगौ बहुद दङ आं दानो दंथ'यो आरोना गामियावनो सनाफोर स' थेंक इउ स' माच